बे समाव फिन फोरमायबावोदि उदालगुरि दैफाङाव किनाराम बर' मुंनि मस्ट वान्टेड डकाइटआ इनकाउन्टार खालामजादों। बिटिआरआव सिखाव डकाइटजों थासारिखौ गाज्रि खालामबाय थानाय दुथां सिखाव मस्ट वान्टेड किनाराम बर' मुंनि सुबुंखौ पुलिसआ इनकाउन्टार खालामबाय। समाज बेरेखा खामानि मावनाय मानसिफोरखौथ' जों लाय होनो हाया बे थिगानो। बेवहाय जुदि जायफोरनि सायाव एक्सन लानाय जादों बिथांमोना आर्मस हाथियार दैदोंमोन होननानै मोनसे खोथा ओंखारदों बेसेबां सैथो बेखौ मिथिला। दा हाथियार दैयोबाथ' हाथियारनि काउन्टारा जाखागोन बेखौ जोंहा बुंनांगौ जेबो गैया। जानायाथ' दाखालि बिस्थिबारखालि जोङो न'निफ्राय ओंखारलांदों। ओमफ्राय अबाव फिसाजो माहानोबो बिहामजो माहानो आंथ' हाबायाव दङमोन। फिसाजो बिहामजो माहाखौ खिन्थालांबायनो ओंखाम जानो थांनि जों हाबायाव होननानै। ओमफ्रायथ' मानसिया गैया मैयासो फन हरबाय आङो। फन हरनायाव फनाबो नाङा। होनबा गोसोखौ बोरैबा मोननानै आङो मैया निउसखौ नायबाय। निउसखौ नायनायावसो नुदों आं मानसिखौ। ओमफ्राय नायनायावथ' दा मानसियाथ' जोंहानि नामखौ होबाय दं खेनारामनि। ओमफ्राय बेखौ बोरै बुथारनो मोनखो ओमफ्राय इया बोरै खारखुमानो मोनखो बोरै मानसिखौ सिनायदोंना सिनायाखैसोलाय खेनारामनि फट'खौ माबायदि बे मानसिया माबायदि आरो बे मानसिखौ लांनानै मानो फबना दोनहैनांगौ बिसोरो न'खरनि मानसिया। आंनो नांगौ माबा दा आंनो प्रुफबो नांगौ आरो मानि थाखाय लांनानै दोनो बिदि खालामखो बिसोर मानसिखौ फबैनांगौ मानो मानांगौ थानानिफ्राय मानो हरनांगौ बिदि मानसिखौ सिनायदोंना सिनायाखै सोर असिमोन इयो सिनायदोंना सिनायो इयो मानसिनि महरखौ थैनाय मानसिया माबायदि खेनानि महरा माबायदि नुदोंना नुवाखै इयो माबोरै लांनानै हरदि हलाव लांनानै थानानिफ्राय लांनानै मानसिखौ फबैनो मोननांगौ मानसिया जानो हागौ सिखाव दाखायत जाबाबो बिसोरो नागिरनानै नाम दखाखौ लानानै न'खराव गथाय फैनांगौमोन बिसोरो न'खरावथ' बिसोरो गथाय फैयाखै। दा जोंना बाव निउसाव मा होनदों मस्ट वान्टेड डकाइट जेनेबा सिखावखौहाय खेनाराम बर'खौहाय पुलिसा एनकाउन्टार खालामबाय आरोना। दा जोबोद दुखुनांथाव आरोना सिखाव मानसिखौहाय एनकाउन्टार खालामनाया। ओमफ्रायहाय नोङो आयेनावथ' बिदि गैया आरोना सिखाव मानसिखौ बेबायदि नोङो एनकाउन्टार खालामहैनाय मानाय बिदिथ' आयेन गैया जोंना। नोङो जेलाव दोन बेखौ जेबायदि साजा मोननांगौ बेबायदि साजा होबानो जायो खिन्थु एनकाउन्टार खालामनाया बे भुल जादों आरोना। दा बुंनो थाङोब्ला जोंनि इण्डियाआवहाय गोबां जेनेबा मानसि बुथारग्राफोर दङ ओरैनो जेल जानानै दङ आरोना। ओमफ्रायहाय जेनेबा नोङो जिनाहारि खालामग्राफोर रेपिस्ट मानसिफ्राबो जोंना जेल जानानै दं आरोना एनकाउन्टार जाया। ओमफ्राय दिनैहाय जोंना आसामावहाय सिखाव मानसियानो जुदि एनकाउन्टार जानांगौबा बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा आरो। চক ব্যক্তিগৰাকীটো নিৰীহটো নাছিলে আৰু এইটোতো পুলিচৰ লগত এনকাউণ্টাৰ হৈছে আমাৰ পুলিচেও দুখ পাইছে। এইটোতো ফেক বুলিতো কথাটোতো মই নাজানো। যদি কোনোবাই ভাবে ফেক বুলি মই ইনকুৱাৰী দি দিব পাৰোঁ কোনো আপত্তি নাই। কিন্তু মই যিমান খবৰ লৈছোঁ পুলিচে নিজে দুখ পাইছে আৰু ব্যক্তিগৰাকীৰ ওপৰতো গোটেই অসমতে কেছ ৰেজিষ্টাৰ আছিলে। গতিকে নিৰীহ বুলি আপুনি কেনেকৈ ক'ব? जों ओरैबायदि सानदों दा बुजिनायाव जों मोनथिनो मोनदों पुलिस प्रशासननिफ्रायबो जोङो सोंनाय फिन्नाय बिदिनो इन्टारेक्ट जाबाय थादों। बेनिफ्राय रायजोफोरनि इन्टारेक्सनखौ जोङो सालिजारि खालामनानै जों बुजिबायदि मानसिखौ देम्बेसर बसुमतारीमोन नामा देम्बेसर मोसाहारि जाय बिथाङा दिनैहाय गावजादों जोङो बुजिनायाव बिथांखौ अलरेडि बहायबा हमनानै बेखौ बुदोंमोन। हयथ' बे बुनायावहाय मानसिया थैदोंमोन खोमा थैखाबायमोन जानो हागौ मानसिया। बेनिफ्राय बिसोरो स्पट नागिरनानै बबेबायदि जायगायावहाय माने जोंनि थाखाय मोजां जागोन जे बियो क्रस इनकाउन्टाराव क्रस फायाराव थैदों बेफोरबायदि जायगाखौ बिथांमोना पुलिस प्रशासना नागिरनानै जानो हागौ बिथांनि बे गामिखौ नोलोबारि नामा दैफां बे गामिखौहाय बिसोरो सायख'नानै मोनबाय। बेयावहाय बिसोरो माने मानसिखौहाय बुथारनानै लाबोखांनानै बिसोरो जानो हागौ बेवहाय ओरैनो जास्ट मोनसे गावसिनि दायखौ सिखोमानो थाखाय डेमनस्ट्रेसन माबा खालामनो थाखाय क्रस फायाराव थैदों होननानै बिथांमोना खोन्थानानै लादों बुंना लादों पुलिस प्रशासना। आरो गावसोर पुलिस प्रशासना बुंनाय बायदिब्ला जाय जायगायाव बे माथि दैमारि बिथांमोना बुंदों दे माथि दैमारिया बिथांमोनखौलायनो ओंखाम संनानै जाहोदों हरसे दोनदों बिदि आरोना। आरो बे जायगायाव बिथांमोना बे जाय थैदों देम्बेसर मोसाहारि आरो मा नाम सासेया खेनाराम बसुमतारी बिथांमोना लायनो बे न'खराव फैसा दाबिनो फैदोंमोन बिदि मोनसे एलिगेसन लाबोदों आरो। खिन्थु जों नुनायावहाय जों बुजिनायावहाय जों बे न'खरनि बिगोमाजों गामिनि मानसिफोरजों इन्टारेक्ट खालामनायावहाय बिदि लेनदेन गैया आरो बे न'खरनि बे गामिनि सुबुंफोरा बिसोरखौ सिनायाबो। दा जों बेखौसो गोख्रों सोंखारिनो सानदों बे सिखावानो हक डकायतियानो हक
बेनि थाखाय मोनसे जुडिसियारि मोनसे कर्ट दङ आयेन दङ बेनि थाखाय बिथांमोनखौ हमनानै कर्टआव बा प्रेजेन्ट खालामनो हायोमोन बिसोर जा फाइनालिटि होनांगौ बेफोर माबा मोनसे खालामनो हायोमोन एबा जेलाव माबा मोनसे बोसोरनि थाखाय माननि थाखाय जोबथेसालियाव दोननांगौ बे मोनसे खालामनो हायोमोन नाथाय जों बर' सुबुंफोरखौ मानो खनले बिसोरो फिसा मोनसे दायावनो सिखाव दाखायथियाथ' मोनसे माने मा होनगोन मोनसे फिसा मोनसे दाय दा बेफोर बुस्थुखौ बिसोर हमनानै कर्टआव प्रेजेन्ट खालामनांगौमोन बा जेलाव दोननांगौमोन मानो जों बर' हारिखौल' सानफ्रोमबो नासयबाय थायो दा जों 6 मास 7 मासनि सिगां बे चिराङाव मोनसे जाथाय जानानै थांबाय बयबो मोनथिखागौ मिडियायाव नुदों बेयावबो बिसोरखौ डाइरेक्ट इनकाउन्टार खालामबाय आरो बिनि सिगांबो उदालगुरियाव जेफ्रुस नार्जारि होनाय बिथांखौबो डाइरेक्ट इनकाउन्टार खालामदों बिथांमोना दिनैनि समावबा आरो साननैसो मैया दाखालि सिगां आरो बे बर' सुबुंखौनो आरो खनसे इनकाउन्टार खालामबावबाय बेयो माने खोब दुखुनांथाव बाथ्रा दिनैनि सरकार थासान्दियावहाय बिजेपि सरकार थासान्दियाव एबा जोंनि इउपिपिएल सरकार थासान्दियावहाय जोंनि बर'फ्रा सेफटि नङा जों बेखौ डाइरेक्टलि जों बुंनो सोंखारिनो सानदों बेनिखायनो बर' सुबुंफोरनि थाखाय बर' माहारिनि थाखाय दिनैनि सरकारा एबा बिजेपि सरकारा हक इउपिपिएल सरकारानो हक बिसोरो फुल प्रटेक्सन होनांगौ जोंहा एसटि हिसाबै जोंहा मोनसे गावनि माबायाव मा होनो गावनि जायगायाव मोजाङै थांनानै थानो थाखाय गोजोनै थांनो थाखाय मोनसे राइट दङ आरो बर'फ्रा सानफ्रोमबो पिस लाभार गोजोनखौ मोजां मोनग्रा मोनसे हारि जा माने राइट्सनि एगेन्स्टै खामानि मावदों बिनि पेनाल्टिखौ बिथांमोना मोननांगौ हय जाय सुबुङानो हक बे इनकाउन्टाराव इनभल्भ दङ बिथांमोना सासपेन्ड जानांगौ जों बेखौ बनसुनिफ्राय जोङो गोख्रोङै सोंखारिदों